खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा मिरु केबिनेटआव मन्थ्रिनि बिबान मोननायनि आसा दङ। दासान्दि खनले दिल्ली फारसे थांगासिनो दङ, जायनि थाखाय दासान्दि रायजोआव सावरायलायबाय थानाय जादों दि सर्बानन्द सन'वाल बिथांनो मिरु केबिनेटआव पेट्रलियामनि मन्थ्रिनि बिबान होनायनि आसा दङ। नाथाय दासिमबो रोखा जाथ'वाखै। दिनै मिरु केबिनेटआव जथुम मा जगोन आरो बेनि थाखाय सर्बानन्द सन'वाल बिथाङा मैयानो दिल्ली फारसे आगान सुरलांखाबाय। प्राइम मिनिस्टार मदिनि केबिनेटआव 26 मन्थ्रिनि मासि लांदां जानानै थानायखौ आबुं खालामगोन आरो माखासे थाखानाय मन्थ्रिनि बिबानखौबो सोलाय सोल' खालामगोन होननानै खौरां मोननाय जादों। बेयावनो आसामनि बारग' चिफ मिनिस्टारखौ खाबु होनो हागौ। मानोना बिथां सर्बानन्द सन'वालनि दैदेननायावनो आसामाव गिबि खेब बिजेपिआ नन कंग्रेस पार्टी महरै खेबनैयै देरहासारनो हानानै सोरखार दानो हादों। लोगोसे बिथाङा सासे क्लिन पलिटिशियान एबा जेबो दागो गैयै राजखान्थिगिरि महरैबो सिनायथि जानो हादों। कभिड-19 बेरामिखौ फोथैनानै आयेन बेरेखा देहानि गोनांथार अंगफोरखौ दिहुननायनि अजद थिखांदों गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल (GMCH) देहा फाहामसालिनि सायाव। GMCH देहा फाहामसालिनि हेंथायै बेरामि नखरफोरा गोबां अजद दैखांबोदों। माब्लाबा गोथै सह दोनखुमानाय, माब्लाबा देहा फाहामसालिनिफ्राय थैनायनि सना रुफा बायदि गोमानाय आरो गोबां। बे खेबाव अजद होदों GMCHआ कभिड-19 बेरामिफोरनि देहानिफ्राय गोनांथार अंगखौ दिहुननानै फालांगि खालामो। बे अजदखौ होदों रातुल सइकियानि बिसिया। रिपर्टनि बायदिब्ला नगावनि रातुल सइकियाखौ कभिड-19 पजिटिभ मोनखांनायनि उनाव दिहिं कभिड सेन्टाराव दोनहैनाय जादोंमोन। उनाव GMCH देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन, जेराव रातुल सइकियाया जिउ खोमाहैदों। थैनाय रातुल सइकियाखौ जोबथा बिदायनि थाखाय जेब्ला लानानै फैदोंमोन, अब्ला रातुल सइकियानि मेगन फिथाइया थाइसे गैयामोन, मानोना मेगन थाइसेयाव कटन सिथाबनाय दंमोन आरो उदैयावबो हानायनि सिन दंमोन होननानै रातुल सइकियानि बिसिया अजद दैखांदों। जायखौ नुनानै सन्देह खालामनाय जादों दि देहानि गोनांथार अंगखौ बख'नानै लाखिदों। बेखौ लानानै दिहिंनि रायजो राजाजों लोगोसे अल एसामिस स्टुडेन्टस इउनियन दिहिं इउनिटआबो खौसेयै GMCH देहा फाहामसालिनि हेंथायै बोराबखांदों आरो बे जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जानांगौ होननानैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम खावलायदों। बेराफारसेथिं बेबायदि जाथाय जानायनि उनाव GMCH देहा फाहामसालिनि सायाव होनाय अजदआ नंखाय होननानै देहा फाहामसालिनि सुप्रिन्टेन्डेन्ट अभिजित शर्मा बिथाङा बुंथिदों। लोगोसे मेगना थाइनैबो दंमोन आरो उदैयाव दागो थानाया गोथै देहाखौ सिनायनो थाखाय सिथाबनाय स्टिकारसोमोन होननानै फोरमायथिदों। फिन खेबसेबाव हरिसिङा बियाबनि UPPLनि MCLA सन्जय सरगियारिया गोजोन गैयैखौ गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिदों। MCLA सन्जय सरगियारिया गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों लिरदों दि फाइनान्सियेल इयार 2020-21 नि अदालगुरि जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय SOPD आरो PNRDनि गासै मोन 85निबो बांसिन बिथांखिफोरनि वार्क अर्डार एबा खामानि मावनायनि गनायथिखौ BPFनि थिखादार दीपक मुसाहारिनो होनाय जादों, जाय UPPL हान्जानि गोख्रों बेरेखा मावथिमोन। सोलायनाया बेनो होननानैबो बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा लिरबावदों दि जेब्ला बिथाङा सैथोखौ बुंथिदोंमोन, बेबायदि खालामनाया मोजां जायाखै। बेयाव श'कज नटिसनि खोथा फैदों आरो जेब्ला सोरबाया BPFखौ बरायो, बेयो हेल्दी एबा बेयाव जेबो जेंना गैया। जोबथायाव बिथां MCLA सन्जय सरगियारिया सोंथि खालामबावदों दि थांनाय SOPD BTC 2020-21 आव BJP आरो UPPLनि EM आरो MCLAफोरनो बेसेबां बिथांखि होनाय जादों होननानै। मख'नो गोनांदि साननैसो सिगांबो UPPLनि MCLA सन्जय सरगियारि बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों लिरदोंमोन दि 69 नं अदालगुरि बिधान सभा बियाबा निलाम जानो थांगासिनो दङ। जायफोर गोसो गोनां बायगिरिफोर बिथांमोनहा निलामनि अक्ट' थि जायोब्ला बाहागो लाफैनो हागोन होननानै। बेबायदि लिरनाया खौरां बिजोङाव गोसारनायनि उनावनो UPPL दोलोनिफ्राय MCLA सन्जय सरगियारिनिसिम खेंफोरथि बिनानै लाइजाम दैथायहरनाय जादों आरो मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि लिरनानै ससियेल मिडियायाव फोसावबाय थादों, बेनि थोजासे फिननायखौ सानथामनि गेजेरावनो होनो थाखायबो बिथोन होदों। लोगोसे MCLA सन्जय सरगियारिनिफ्राय फिननाय मोनखांनायनि उनावनो आयेन बायदियै बिथांनि हेंथा राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। लाइजामाव लिरनाय बायदिब्ला UPPLनि MCLA सन्जय सरगियारिया BTCनि CEM, डिपुटि CEM आरो UPPL हान्जानि खामानि मावनायनि हेंथायै जि पस्ट होदों, बेजों BTCनि CEM, डिपुटि CEM आरो UPPL हान्जानि इमेजआ गाज्रि जागासिनो दङ।
बेनिखायनो UPPL MCLA सन्जय सरगियारिया UPPL दोलोनि हेंथायै मानो बेबायदि बुंदों बेनि सायाव थोजासे फिननायखौ सानथामनि गेजेरावनो होनो थाखाय UPPL दोलोआ बिथोन हरदों। मख'नो गोनांदि UPPLनि MCLA सन्जय सरगियारि बिथाङा BTC बिसायख'थि जोबखांनायनि उनाव UPPL BJP आरो GSP हान्जाया BTCआव जि सोरखार दादों बेयो आयेन बेरेखा थांनानै सोरखार दादों होननानैबो अजद दैखांदोंमोन आरो खौरांनि बायदिब्ला बिथाङा बेनि थाखाय बिजिरसालिसिमबो थांदोंमोन। स्टेट बेंक अफ इन्डिया SBIआ 6,348 एप्रेन्टिस भेकेन्सिनि थाखाय फोसावदों। जायफोर बिथांमोनहा बे एप्रेन्टिस भेकेन्सियाव एप्लाइ खालामनो गोसो दङ बिथांमोनहा माखासे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। बेनि वेबसाइटखौ डिस्क्रिप्शनावबो होखानाय जादों। SBIआ बोसोरसेनि एप्रेन्टिस ट्रेनिंनि थाखाय बे फोसावबिलाइखौ फोसावदों। जायफोर SBIनि एप्रेन्टिस ट्रेनिंखौ कमप्लिट खालामगोन बिथांमोनहा SBIनि जुनियर एसोसिएटनि रिक्रुटमेन्टआव रेहाय मोननो हागोन। SBIनि बे एप्रेन्टिस ट्रेनिं जाबाय थानायाव दानफायाव 15,000 स्टाइपेन्ड एबा दान बान्था बायदियैनो होनायबो जागोन। बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय केन्डिडेटआ ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन। बैसोआ 20 बोसोरनिफ्राय 28 बोसोर बैसोनि गेजेराव जानो नांगोन आरो SC, ST, OBC आरो PWDफोरा सोरखारनि नेमखान्थि बायदियै बैसोआव रेहाय मोननो हागोन। मख'नो गोनांदि बेखौ एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 26 जुलाइ 2021। रासियानि पेसेन्जार उरां जाहाजा क्रेश जानानै सा 28 सुबुंनि जिउ खहा। रासियानि एन्टनभ 26 उरां जाहाजा मैया फुंनिफ्रायनो गोमानानै दंमोन, जेराव सा 6 क्रिउ मेम्बारफोरजों लोगोसे गासै सा 28 दावबायारिफोर दंमोन। गोमानानै थानाय उरां जाहाजनि थुख्राफोरखौ रासियानि सानजा कामचाटका पेनिनसुलानि लैथो जिङाव मैया बेलासिनि समाव बोखांनो मोननाय जाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला उरां जाहाजआ लेन्डिं जानायनि सिगां बोथोर गाज्रि जेरै खुवा खुनाय आरो बार बारनाय बेफोरनि थाखाय एयार ट्रेफिक कन्ट्रलजों कानेक्शना गोमादोंमोन। बेयावनो उरां जाहाजआ क्रेश जादों। रैखाथि होग्रा पुलिस हान्जाया रैखाथि होनो हायासै गंसे बाइकखौनो। पुलिस थानानि सिंनिफ्रायनो बाइक गोमानाय जाथाया पुलिस बिफाननि मोनसे लाजिथावना जादों। बे जाथाया तामुलपुराव जादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला साननैसो सिगां तामुलपुरनि 11 माइल होननाय लामायाव मोनसे फिसा गारि सौग्रावलायनाय जाथायखौ लानानै तामुलपुर पुलिसआ गंनै बाइकखौ तामुलपुर पुलिस थानायाव दोनफैदोंमोन। बेनि उनाव बाइक बिगोमाया बाइक R15नि गासै फोरमान पत्रखौ लानानै बाइकखौ पुलिस थानानिफ्राय लांनो फैदोंमोन। नाथाय लाजिथावना पुलिस थाना सिंनिफ्रायनो सिखावआ R15 बाइकखौ खावनानै लांबाय। गोमाजानाय बाइकनि बिगोमाया बुंथिनाय बायदिब्ला पुलिस थानायाव थानाय बाइकखौनो रैखाथि बिफाना जुदि रैखाथि होनो हायाखैब्ला जों रावबो रैखाथि गैया होननानै बुंथियो। लोगोसे बाइक गोमानाय जाथायनि दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों साजा होनो थाखाय DGP भास्कर ज्योति महन्त बिथांनिसिम खावलायो आरो गोमानाय बाइकखौ थाबैनो होफैफिननो थाखायबो खावलायो बिथाङा। रायजोआव गोदान SOP ओंखारबाय। दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय जागायजेननानै गोदान बिथोन फैजासिम बेयो सोलिगोन। COVID-19नि थासारिखौ नोजोर होनानै आसामनि जिल्लाफोरखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों, जेरै हाइ पजिटिभिटि रेट, जेराव COVID-19नि गोसारनाया बांसिन, मडारेट पजिटिभिटि रेट, जेराव COVID-19नि गोसारनाया बांद्राय गाज्रिबो नङा आरो बांद्राय मोजांबो नङा, आरो इमप्रुभमेन्ट इन केस लड, जेराव COVID-19नि गोसारनाया खम। हाइ पजिटिभिटि रेटआव मोन7 जिल्लाफोर दङ: गवालपारा, लखिमपुर, गलाघाट, जरहाट, सनितपुर, बिश्वनाथ आरो मरिगाव। बेफोर जिल्लायाव गासैबो बन्द थागोन। रावबो सुबुं आरो गारि मटर थांलाय फैलाय जानो मोननाय नङा। खालि इमार्जेन्सि आरो एसेन्शियेल सार्भिस जेरै गेलामाल दखान, गाइखेर फानग्रा, मैगं थाइगं आरो फिथाइ सामथाइ फानग्रा दखानफोराल' गेवनाय थागोन आरो बेफोरबो मोनाबिलि 5 रिंगासिमल' गेवनाय थागोन। मडारेट पजिटिभिटि रेट, जेराव मोन6 जिल्लाफोर दङ: शिबसागर, डिब्रुगड़, क'क्राझार, बरपेटा, नलबारि, बाक्सा, बजालि, कामरुप, दरं, नगाव, हजाइ, तिनसुकिया, धेमाजि, काछार, करिमगन्ज आरो कार्बि आंलं। बेफोर जिल्लाफोराव सानजौफु 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउ थागोन। गासैबो सोरखारि नङै मावख'फोर आरो बेफार फालांगिफोरा सानजौफुनि 1 रिंगासिमल' गेवनाय थागोन। इमप्रुभमेन्ट इन केस लड, जेराव मोन11 जिल्लाफोर दङ: धुबरी, कामरुप मेट्र', साउथ सालमारा, माजुलि, बङाइगाव, चिरां, अदालगुरि, वेस्ट कार्बि आंलं, डिमा हासाव, चराइदेव आरो हाइलाकान्दि।
बेफोर जिल्लाफोराव मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम कार्फिउ थागोन। गासैबो सोरखारि नङै मावख'फोर आरो बेफार फालांगिफोरा सानजौफुनि 4 रिंगासिम गेवनाय थागोन। बेफोरनि अनगायैबो माखासे ओनसोलफोर जेराव कभिड-19 नि गोसारनाया बांसिन बैफोर ओनसोलखौबो कन्टेनमेन्ट जन फोसावनो थाखाय डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटखौ सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा गनायथि होदों। मानोना बेबायदि ओनसोलनिफ्रायनो गोबां जायगायाव कभिड-19 गोसारनायनि आसा थायो। कन्टेनमेन्ट जन फोसावजानाय ओनसोलफोरनो नखरसेयाव 2000 रांनि जाग्रा लोंग्रा आदार होनाय जागोन। जेरै 15 केजि माइरं, 2 लिटार थाव, 5 केजि आलु, 2 केजि सामब्राम आरो माखासे। बेनि अनगायैबो कन्टेनमेन्ट जन फोसावजानाय ओनसोलफोराव गासैखौबो कभिड-19 टेस्ट खालामनाया जागोन आरो गासैनोबो कभिड-19 नि भेक्सिन होनाय जागोन। बेनि अनगायैबो माखासे नेमखान्थिफोरा सिगांनि बायदियैनो थागोन। जेरै मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय जानो मोननाय नङा। फिसा सानैनोबो बिस दौखांनायनि उनाव बिफायाबो बिस लोंनानै थैनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया नगाव जिल्लानि लावख'वा तहसिल गामियाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सानै गथ'नि बिफा रहिम आली आरो बिसिनि गेजेराव दावराव दावसि जाबाय थादोंमोन। जायनि थाखाय रहिम आलीनि बिसिया सहायनो हायैनि पुलिस थानायाव फिसायनि हेंथा केस फाइल खालामदोंमोन आरो सानै फिसाफोरखौ लानानै गावनि आंगो बिमा बिफानि न' फारसे थांफिनबायमोन। उनाव फिसाय रहिम आलीया फिसा सानैखौ गावनि न' फारसे लानानै फैफिनदोंमोन आरो फिसा सानैनोबो बिस दौनानै गावबो बिस लोंदोंमोन। साथामखौबो गाज्रि हालोदाव नुनानै नखरनि सुबुंफोरा नगावनि सिभिल हस्पिटालसिम लानानै थांदोंमोन। नाथाय रहिम आलीनि सानै फिसाफोरा देहा फाहामसालियावनो जोबथा हां लाहैदों आरो रहिम आलीया दा फाहामथाय लागासिनो दङ। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव उल्थायै रहिम आलीया बिसिनि सायाव दाय जाबसिनानै बुंथिदों दि बिसिनि नखरासो गावसोरनो बिस दौदोंमोन। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय सानै गथ'साया सासे 3 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया 7 बोसोर बैसोनिमोन। अल आसाम हाई स्कुल टेट क्वालिफाइड केन्डिडेट्स इउनियनआ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनिसिम गांसे मेम'रेन्डाम गथायदों। बिथांमोनहा मेम'रेन्डामनि गेजेरजों बुंथिदों दि आसामाव गोबां टेट पास जानाय केन्डिडेट्सफोरानो साख्रि मोनालासे दङ। बेनिखायनो खमसे खम आसामनि टेट पास जानाय केन्डिडेट्सफोरनि थाखाय 8000 फोरोंगिरिनि पस्टआव थिसननो थाखाय गोनांथि दङ। बिथांमोनहा बुंथिबावदों दि जुदि बेखौ सम मथे खालामाब्ला गोबां टेट पास जाखानाय केन्डिडेट्सफोरानो बैसो बारग'लांगोन आरो साख्रिखौ माब्लाबाबो मोननो हानाय नङा। 2020 मायथाइयाव आसामाव सेकेन्डारि टेट एग्जामिनेशन खुंनायाव गासै 35,814 केन्डिडेटफोरा आनजाद होदोंमोन। जायनि मादाव 12,032 केन्डिडेटफोरा टेट पास जादोंमोन। बेनि उनाव सेकेन्डारि एडुकेशन डिपार्टमेन्टआ 5,746 फोरोंगिरि पस्टनि थाखाय फोसावदोंमोन। नाथाय खालि 4,190 टिचारफोरनोल' एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन। दा 7,842 फोरानो साख्रि मोनालासे ओरैनो दङ। बेनिखायनो इउनियनआ खमसे खम 8,000 फोरोंगिरि पस्ट क्रिएट खालामनो थाखाय खावलायदों। मिथिंगानि समायना महरखौ नायनो थांनायावनो सासे लाइमोननि जिउ खहा। मुङा बल बिस्वास, 25 बोसोर बैसोनि। जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बायदिब्ला क'क्राझार सोहोरनि खोला फारसे थानाय खेरखामुरि बान्दरमुरियाव जिउ गोमानाय बल बिस्वासजों लोगोसे 10 लोगोफोरा जयैनो बेरायनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो दैखौ नुनानै बिथांमोनहा दुगैनो गोसो जादोंमोन। नाथाय माखासे सुबुंफोरा बिथांमोनखौ हेंथा होखादोंमोन दि सानस्रिनो रोंबासो दुगै, नङाब्ला दा दुगै होननानै। नाथाय बल बिस्वासआ सानस्रिनो रोंगौ होननानै दैयाव दुगैदोंमोन आरो दैखौ सानस्रिनानै बारस'नो नागिरदोंमोन। बेयावनो गोथौ दैयाव गब'हैदों बल बिस्वासआ। बिथांजों थांफानाय लोगोफोरा सासेबो सानस्रिनो रोङिनि थाखायनो बिथांखौ रैखा खालामनो थांनो हायाखैमोन। उनाव पुलिस आरो ओनसोलनि सुबुंफोरनो खौरां हरनायाव जाथाय जानायनि 30 बा 40 मिनिटसो गोबावनि उनाव बल बिस्वासनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।